फैदे जोंजे मामी संनाय सायमाने जों स्कुलाव दा जोंनो फैसा बारि दिदारिनो होनो दिदारिनो खुना दारिनो होनो जोंनो सो दिरव दिर जों खलाय फैगा हिंगा हिंगा नायदि सार जोंनो सरकार जोंनो खबर बरिया जोंनो बेतन बारि दिरिया जोंनो बुजानि बोनस बरिया हिंगा हिंगा अबनि बागैनो जों दिनि लामा कासुका तामुं हिंगा जों सानो माने हिंगा जोंनि जे जोंबो दिनैहाय जों आसिबास खालामनानै दिनै आन्दलन जों खायखा 2022 अक्ट'बर 18 तारिखनि हयते जों आन्दलन खायखा जोंनि सरकार बोथिसागासा जों दुखु खस्थ'नि बागै गंमाया हिंगा जों 25 थाखा बाय जों बाहायनो बान्थिनाय खायसे खायसे साख्रिफोर बर' खालाया बर' 60,000 मानसिया बर' बाजार खाथिमानि बंनि बुलं माया ओंगाय बर' खायसे साख्रि खांनाय बारसे दुनिथानि रां नांगौ हिंगा जों 25 थाखा जों बाहाय बान्थिनाय सार हिंगा आबोनि बागैनो जोंनि दुखु खस्थ' दिनै बहा गमाय अखमिया मासाया मानैया खालायो जों मा दंनायनि बागै जों दिनै सरकारनो सावो जों न' रां गारि मादोंनाय जोंनो 18,000 खालायो मास खालायो नांनाय जायसिनि पेन्सन चालु खालाय मादोंना नांनाय हिंगा हिंगा जायसिनि स्कुलनि मामी संनाय रुंनोबो साथाय खायमानिया सार हिंगा जों डाइरेक्टर अफिसाव थांगा हिंगा हिंगा जों मन्त्रिनि अफिसाव थांगा हिंगा जों जत्त' जागोन आइएस सबो थांगा डिस्ट्रिक्टआवबो जों खालायगा जत्त' जागोन बिउलारावबो जों खालायगा गायसाबानो जेनेबा बंनो बहन खाया जोंनो रिया हिंगा दाग बसिनि बागै खबर बति साजागिया किनि कुसियानि बागै जों दिनैहाय अरवा लामा कासुकासा हिंगा हिंगा दिनै दाबिमाया सा डिएम सार थायो जों लाइक साया सा सारनो लामानो याखै दिनै कलकातांगो दिनै मामै संनाय सारा तिरिफोराव 11,130 जना जत्त'नो जों चांग्रि खावै बसालायजा दिनैबो खाबो दुखु नांजा जों नायि 2001 नि फैदे जों सबै फैमानि गाबो बसनो 10 फैसा 5 फैसा गलाय सेरि जों खस्थ' खालाय फैदा नायदि दिनै थुइनो जों दै खालायो जों बुसु खस्थ' गासिरे रं बर' संसारि खानि जों गाहाम खालायो मारां लुता सबै जों खस्थ' खालाय परिश्रम खायो हिंगा जों दिबरनि स्कुला मामे संनाय रंगा हिंगा 10:30 सेनिया जों 10टानि मध्य स्कुल हांगा हिंगा जों बर' गय बाक्सानो 3:30 जरा मा दङ सार हिंगा हिंगा आबसे जों नायदि 25 थाखाबो जों दाम खायजानाय अबनि बागै बेलेग खामानि बेलेग दुखु मानि बागै जों दिनै 11,130 जन मामी संनाय रक जत्त'नो दुखु नांजाबलायो जों गामलाय दङ दिनै म सातों जों दै मानोंगै जों खस्थ' खायदों सार अबनि बागै जों सरकार सामानि जों सरकार जों कुनु बहन खालाया जों बिसि खस्थ' खायदों सार 25 थाखा बाय दिनै बैसाबोदों जों परिमाया ओमफ्राय 25 थाखा बाय जों कुनु संनानो सालंमायानि बागै जों दिनै सारा त्रिपुरा राज्योनो सालंनाय अ मन्दिर सारनाबो जों सागा तामुंनि बर' जोंनो खायरमारिया बर' तांचिनि दुखुनो बुजिया सार अबनि बागै जों दिनै लामा कासुआव जों दिनै डिएम साथाया जाबोदों जों म लामानो सारंमाया सार हापां जे समय कर्मचारी रगनि बेतन जे जागाव बाजाराव बरक अम हाइखायो बेतन माने बरक मासिक बाजार खायो जों आ बाजार खायो जों जे बरक 100 टाका केजि चावो जों मा 100 टाका केजि चावो 25 टाका भाई बाहायखाय आनी मिड डे मिल करिमरा आं मिड डे मिल करो बाहायखे चलिनाय दिने दिन माने दिन रां बारियो चिनि रां बारिया हापां जोंनो नायख्लाया जों आसुचा कष्ट खायो सारा त्रिपुरा 8टा डिस्ट्रिक्टनि बर' रक डेपुटेशन खायो डाइरेक्टर थानि मुख्यमंत्री डेपुटेशन खायो किन्तु बर' कुनु साक नांजागिया आबोनि बागै दिनै बाध्यता जों लामा कासोनानि बागै दिनै नेशनल हाइवे आगरतला कमलपुर रोड बेलपां हाइ जागाव जों लामा